खनसे जायोना नालाय फाइटान ना दैबाना मरिपुराव गाइस नायनो जेनबा ना लाइभखौ नाय लामा सायावनो उथिबाय मेन लामायाव देग्लाय आबै मा बेलेगसो बुङो नायदो सासे बेसेजोबो आं सानबा नायाखै साफा फैबायलै साफा फैबाय नै अमाफोरा लामायाव खाजोब्बाय नै बोरै बोहैदो नालाय दैया ए सेस सासे लायगोन दे पानजलानि न'आ लोमजोब्बाय नै प्रानजलानि न'आ नै बोरै बोहैदो थारखोनो मानो न'खौ बादिखौनो न'आव मानो होनो बाय मोजाङाव हो आं नायनायासो न'आवनो जानो जागा गैया जालांदों गाइस उपाय गैया मरिपुर जागाव सिं सिं गाबदों मानो बिदि गाबदों सिं सिं दैनि आवाज मानो दानजाखो दै नांला लेट जाबाय जानो लाबोफिन मा नोंसानि न'आ दै लोमाखै दैयाथ' लोमबायानो ओमफ्राय दा माबासो नागिरगासिनोलै थालिसो नागिरगासिनो थालिर दंफां थालिरखौ फेल जावनो जावनो नांगौ दा ओरैबायदि उसुबिदा जादों ना थौ नोंसानि न'खौ नायनोथ' न'खौ नायनो औ थौ न'खौ नायबा दा नावसो नांगोनब्रा नैबे बेफोर अमाया नोंसानि नामा बे अमाया गासैबो आंनिया इयालागैयानो बैयालागै बा सेस अमाया मानैसो लावबायानो लावनायालाय सेस नुबाय दङ सिरियाथ' पुरा दैमा बायदि जाबायना लामासो मोनयो सेस आं खिथार अबस्था गैया सं अबस्था गैया गारि दोननोबो जायगा गैया जालांबाय सेस अमा मोसौफोरा ओइ ससेयाव नायनोसै नुबाय
दा नोंसा न'आ लोमदों नोंसा न'आ जागोन नङा एकदम अबस्थानि गैलिया दा सरकारखौ माबाफोर होननो सानो नामा नोंथाङा आं होनो सानदोंमोन दालि आरो माइरंफोरखौ जोंनो थबनो होनांगो ओमफ्राय मोसौ बोरमाफोरनि अबस्थाया माबायदि दं अबस्थाया दा तिरपालखौ गंसे गंसे होनांगो जोंनो गांसे गांसे होनांगो तिरपालखौ नङाबा बहुत दङ नाय नोंथाङा नाय नाय अमाफोरा ओरैनो माबा जोबना दोङो तिरपाल गांसेबो गैया तम्बु गांसेबो गैया बेफोर अमाफोरा ओरैनो माबा जोबना दोङो नोंथाङा नाय नोंसानि थांनाय लामाखौ खिन्थिनि खेबसे जानाय लामायाव थाङो नाय ओइनो जानाय लामाया ओइनो ए सेस बेनो जोबसिगोन आरो मोनसे एसे सरकारनि उनाव जोबसिगोन आरो सरकारनि उनाव जोबसिगोन दा नै भलिबल गेलेग्राया नाखा लायनो हालायनाय जादों नै लायबाय दे सातजन दङ सातजन नांगोन नायबाय दं इउटुबाव मोनहैबायानो दं इयो बुंनांगोनलै गावफोरखौ बुं गयाखै फाइफोरो नोंसा न'आ लोमदों ना लोमाखै दा माबाफोर सानो नामा नोंथाङा बुंनो माने नांगौआनो बांला रेसन टेसन सरकारनिफ्राय मा होनो ओमफ्राय दाउ बोरमाफोरा दाउनो गासैबो लामा लामा नुनो मोनाखै नोंथाङा नुखादों लामा लामा हरनाय अमाया गासैबो आं नुयो दा सरकारखौ मा खावलायो दा सरकारनिफ्राय जों दा गुलेट नङा थामनो जोंनो जि नांगौ सरकारा थिरांथा लानांगौ गासैनिबो न'आव लोमजोब्बाय नामा गामियाव लोमजोबदों गासैबो रावबो बाखियानो गैया थानायफोरा माबायदि जागोन दा थानायफोरा इबादिनो न'आव लामा सामायाव थानांगोन हरबाबो नै नै दे सेस लोमजोब्बाय लोमजोब्बाय लोमाखै दोनना फैनांगोन नामा नै सान न'खौ नायदो दा गाइस ए पुरा दै जुम खालामलाय खेबसे ग्लासाव जुम खालामलाय जुम जाया माथो सेस पुरा सोरानो न'मोन इयो थेरला मिथुन आबलानि थेरला थेरला लानि न' दसेनो वाचिं जागोन बर' गामिनि अबस्था दै लोमनायनि नों मा खुसि जादों नामा जादों आबौलानियाबो लोमदो न'दर साफा जादोंबा नै इयाव खारजोदोंमोन खारजोआ दा बायबाय बिराद खस्थ' जालांनो गोनां जादों गैला दैमा बायदो खोमालै ना दैमाया एकदम सिद्दा बायदो नै लायखिनियावबो बयद्ध ओइ अबस्था गैया गारिखौ लामायावसो दोनगोन जाबाय न'आ लोमबाय नोंसानाबो सब साफा माइआबो लोमहोलांदो मोसौ बोरमाफोराबो साफा सेस मा खालामनो उपाय इजा होथेदो नामा होथेदो मेटका फैयोना टेपालानि थांनाय लामाखौ होथेदो दा माबोरै थांगोन इसा इसा माने दा निउस्लाबसो लाबनांगौमोन लिंनानै बिराद समस्या जादों बेसेरा लाङा सेस बेनिफ्राय बोरै बोहैदो हमनो खाथा हमनो
Bagus. Situ nào không hiểu. Situ nào. Ini tahu sini kenapa? Wah. Kotrozen. Lama kenai, lama kau. Wah. Laibau kotrozen pina dong dana. Kotrozen. Ses. Dah hor siapa tuh gila? Gila kau baju siun. Noni ting siapa stan genang jagan na? Ini komplek. Mang karena dengan mana namanya. Lekisor lan ki yo, lekisor lan ki. Kau lan ki kecil roi bar. Kalau nyari. Panjang kekonan ramai. Nah ini. Tanglai pilih kalam nah hanen nolai jangan segera. Ses. Game, oh game. Sini bede. Nasi kami belum dena mak. Next channel le. No. Live name mana? Live name mana? Eh, san bodoh ni. Oh, WhatsApp. Ah, WhatsApp ni mau YouTube. Udah lah, kan. Ses nih. Live. Murah lah kita ni na. Yes. Giờ em sẽ cho vậy để ta hạ cái lăng cái chuyện đấy yes gì vậy pasti sini nanti memang saran itu mak Dia jadi baik. Nusir kami udah najakai. makasih ya dulu kami Live dong, live dong. Buranet. Zin ki ya Nusin ki? dia Nusin ki dia. enggak di dong No habay na ba line kay? line dari siapa ampi siapa Dari Chinain Roy se. Yes. Bisnu lan thằng này là mẹ Bisnu. Live sẽ live. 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 Không vừa đi thằng vừa rồi. Nó ra đi khang. live là đi Dia मा बुङो? मा जोंबो मा जानानै थानांगौ बेबायदि दैबानायाव इसोर
भगवान जोंखौ माने हिमन्त बिश्व शर्माया एसेबो नायफिनथारलिया दसं दा जोंनिया दाउ अमाया बबाव थानो मानसिया बबाव थानो बिसि फिसा जोंहा आलाय सिलाय जाजोब्बाय दा मोसौ दोननोनो जायगा गैया हनै जों तिरपाल खादो दा तिरपालबो मोनबावा जोंहा बिराद आंखाल जादों जेरैबो बन गैया लाइ गैया जेबो गैया दा जोंहा बिराद असुबिदा जादों आरो दा सोरखारा जोंखौ जुदि नायफिनोबा एसे अननानै जों जोबोद गोजोननाय मोनगौमोन दे नोंसोर मा बुङो बुं लाइभआव मा बुङो बुं दे मा बुङो बुं मा बुंनो दे बुं अमाया सोरानि इयो अमाया सोरानि सरकारा नायफिनाखै नोंसोरखो न'आव थानो जायगा गैला न'आवबो थानो हाया दैया लोमजोबनानै दाउ अमा थैजोबलांबाय खोलाखै जायाखै नामा दै खोला ओइजा खोलाहा जायाखै खोलाबो जाजोबदों खिथानो र' एसे नोंसा न'आ एवसो जाबाय ए लोमजोब्बाय सेस आरो नोंसा न'फोरखौ जाबो थिखांहर ओइ टेलसायाव थानानै सांगुलियाव थाना थिखांनायखौसो नांगौ ओइ मा साइकेल बानलायनो गोनां जाखो दैबानानि साइकेल बान्दो दैबाना बिखासो जादों दैया माइसाय सिजोबना थांबाय दा बेखौ सरकारा माबा नायो बुं दा दैबानाया एखेबारे सिजोबना थांदों नै गामसाया आरो गेस गैया जादों आरो बन गैया जादों माइया सिजोबना थांदों 50 मन माइया दा सरकारा बेफोरखौ मा बिबिसना लायो सरकारा खोथा रोंला आरो हेमन्त बिश्व शर्माया दुखु ना बिराद दुखु गाबथावना जालांदों न' सिङाव हाबबाय नामा नोंसानि न'आव हाबदों बिखासो जादों बोराय लानायाव हाबदो सेस लामायावनो थानांसिगोन आरो उपाय गैया 43 जन फैबाय लाइभआव लाइभआव नायनो सानबोदो ओइ दै लोमजोब्बाय नामा लाइभआव नाय लाइभ सोलिबाय दं नाय लाइभ सोलिबाय दं नायजोबो गासिबो लाइभ न'आ लोमदों ना मानसिनि न'आ लोमाखै सेटलाव एसे हाबदों थांलाय राजां ना माथो होनदों थफ्लाथ' बेगसेक लाजोब्बाय सर रिसु दा बर'लानि रिसु सिनायथि जानो हागोन लायो इ게 अभारसो बांसिनसो जादों इखिजा गारिया फासिदोंनो सोरनि गारि इयो उखिलनि गारि लाइभ दे मा बुङो आबौआ लाइभआव दे बुं माबा मोनसे दे गामिनि गावबुरा हिसाबै बुं फन खालामबायदों र' आङो सोरनो फन खालामबायदों र' एसे धैर्य हमनाय दे
दै सेस नोंसा न'आ लोमबाय खाथिया मानो दे मा बुंनो बुं दैबानाफोर नागिरदों नोंसोरो ना नागिरदोंथ' ओइ बड' इखि नाय जानाया ओइ इखि नाय दैया मा रंजादोसो लायो मानसिया दैबाना गाबनोसो नांगौ हे अभार इखिनियाथ' थांनो हागोन ना हो लंपेन्टआ सिबालाय सिया आरो मा हे बयद्ध अभार इखिनिया मब्लागानिफ्राय थांखागोन खिन्थु हिजाबै र' मोननै हमने आं हे गामिनि अबस्थाया माने सागोर रखम जाना दं आरो ना सागोर गारिया फासिदैनो 22 मिनिट लाइट जाबाय yes इखिनियाथ' पुरा पुरा सागोर आरो ना लामाया अबेखिनियाव सिनायलानो मुस्लिम बायदि सगले मानसि नायदों बयद्ध' दाहार थैनाय